हेल' लोगोफोर आंनि बिबिरा चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव खुलुमहरबाय थ' आसा खालामो नोंथांमोनखौ मोजाङैनो दङ ओमफ्राय दा जोंबो मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर मानो होनबा जोङो आंनि बिनानाव नानि ओमफ्राय जोंहा फिसाजो जौथायाव थांगोन जोङो ओमफ्राय जौथायाव मानो थांगोन होनबा फिसाजोना आरोना हाथायानो मावाखै ओमफ्रायो मावा लाफानो बिदि हाथायनि खाथियाव आरो थाइसे हाथाय रज'देरबावदो आरोना ओमफ्राय मानोथाय मिथिया ओमफ्राय खनसेबो बिदिनो रज'नानै थाइसे बख'खांबाय बिमाया लांदों बेखौ ओमफ्रायो दा थाइसे दंबावो आरोना थाइसेखौ बख'बावनांगौनो नङाबा आरो देनांहाय बारा गोलाव जाबा ओरै माबा सुंखावलांगोन ना मानसिफ्रा बुङो सुंखावो होननानै आरो बख'खानांगोन ना ओमफ्राय उफाय गैया जोंबोथ' मिथिगौ गथ' मानसिखौ बेबायदि बारा हाथाय बख'नाङा होननानै माने मेगनजों जयेन ना हाथायफोरा ओमफ्रायनो होमबाबो दा उफाय गैया बख'नांसिगोन एबार थाइसेखौ बख'खांबा थाइनै जासिगोन आरो गोजौनिया जेबोआनो जायाखै बायाखै एकदम सयथिबो दासो मिथिसिगोन जोङो थांसै लोगोफोर भिडिअखौ बिदिबा स्टार्ट खालामसै आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनबाथ' लोगोफोर नायलांनो हादों नामा होनो लोगोफोर प्लिज अननानै स्किप दा खालाम जोबजासे नायलां थ'दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै दायो थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नानिमोन लामायाव थांग्रोबाय लामायाव दङ ओमफ्राय जों दायो थांसै ओइ नै बेनानो आरोना हाथाया मा माहैयो होनलाय नै लोगोफोर हाथाया ओइ नैथिंहाय नै दाख्लैयो नैखौ बख'खांबाय नै ओमफ्राय नै दा थाइसे इथिं बख'नांबावो आरोना बेखौनो दा बख'हैनो थांनो नागिरदों थांबाय थासै बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो नै जोङो थांसै दा बेनो नानिया बेनो बिब' बिनानाव ओमफ्राय नै माया जि सान्दुं गोसाखा ओमफ्राय गोजानथारना थाबायनानै थांसै साइकेलबो गैया ओमफ्राय साइकेल थाबाबो आरो सलायनो मादोंना ओमफ्राय थाबायनानै थांबाय थानोसै मालाय नै गयाव दै सारदों मालाय बिराद गरम जादोंना खरान जाथारबायना ओमफ्राय मालाय नै गयाव दै सारगासिनो बिस्रा जोंना नैबाहाय बिस्थिबार हाथाय जायो आरोना मैया जाखांबाय ओमफ्राय दिनैथ' सुक्रुबारसो बिराद गिदिर जायो आरोना नैबाहाय बिस्थिबारबाथाय जेबो मानि बिस्थिबाराव खावब्ला बाजार सुक्रुबाराव मना सेन्टार ओमफ्रायो मा होनो सुनिबारबा आरो हग्राजुलि हाथायानो जोबनो गैया माने फैसासो गैया एकदमबारे हाथायानो हाथाय मा नांगौ इयावनो मोनजोबो आरोना गुट्टा गासिबो मोनसिगोन लोगोफोर ओइ नुहुरबाय नै दखानखौ नुहुरहांबाय आरोना ओमफ्राय बिराद हाग्रा नै जोंनिथिंजाय दासिमबो माने हा गोदान बायदियानो दंबावो आरोना इसां हाग्राखा नै ओमफ्रायो सिगां आं स्कुल हाबनायखौ मोनबाय आरोना आं बेयावनो माने क्लास 5निफ्राय क्लास 10सिम फरायदों आरोना नै बेफोरनो आरोना स्कुला एग्जाम जादों दिनै ओमफ्राय बिसोरना नानि मोनाबो ना नानि दिनै एग्जाम नानि मोनाबो क्लास 10 मोनबाय जोंहा नानिया माबा 9 मोन नामा 9 मोनबाय नानिया जोंना डाक्टारजों गैया अबाय थांनो दखानालाय खुला आरोना ओमफ्राय अबाय थांनोथाय मिथिया जि मेंबोखाबाय मिथिबा आयौ गरम जि गरमखा बखनोसै थांसै दा नङाबा मोनानांगोन जि गोजानबाबो थाबायना फैनो होननानै फैबाय जोङो आथिंफ्रा लाजाला नै हाद्रि गुफुंबोजोब्बाय जिबायदि हाद्रिखा सयथिबो आयौ बिजि होग्रोदों माथो ना गोजौनियाबो बिदि जाबाथाय नायनोनो सुखुनाय नंला मालाय बेनिफ्राय उन्दैसिनानो मावनानै माने बायजोब्बाय ओमफ्राय इना मानो मावालाखौनो बिदि फेरखें फैग्रोयो सियाखै मा मैथों सिना हो दहायनो फैदों जोङो जि नेफैबाय थानांबाय आबाया फन खालामहरदोंदां मोनानांगोन दा नङाबा थांनो ओमफ्राय नायनो हादों बेसे बाखांबाय ओमफ्राय नै बिदि अरो थुला ना मायो गोलोमफ्रुलायबाय एसे सादोंनो बिजि होदों थेवब्ला बिसो सादोंनो गोलोमफ्रुलायबाय मानसिया ओमफ्राय नै थुलाखौ अरनानै लाबाय थादों गोजौनियाव थाइसेबो बायाखै जों दायो बख'नानै फैबाय आरोना जि खस्थ' बख'बाय गिलुलुनो गिफालायनोसै आं ओमफ्राय जों दायो फैबाय आरो नै सिख्लाफ्रा गारिनिफ्राय गोलैबाय बिराद लामाया हाद्रिना सिब दाननानै गोलैबाय दां गथ'फ्रा लाद्रा लुद्रु गोलैबाय साथामबो नै बैग्रि दंफाङाव अबा आथिमंगल जाहैदोंमोन खोमा मानसिफ्रा
लोगोफोर जोङो नै दायो फैयै फैनानै जों गामि मोनफैबाय नै जों गामि मोनबाय जानो नङा इयो जों गामिबो जों ओरै बारस'लांबाय दुब्लिजों बारस'लांसै जों गामि मोनबाय आरोना लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय